सिख्लाफ्रा लोंनो हायानोलै सेरेबखौ नै जोंना माइ गायग्राफ्रा गारियावसो फैलायलायो बाजिया सलायनो रोंमारो देलाय रोंमारोसोना ओरैनोसो गाखोफ्लादों ए रोंमारोसो बोरो माखासेयालाय फैजोब्बाय हा र लगाव माइ गायग्राफ्रा जोंना गारिजोंसो फैलायलायो नै दामिथार दुबाइनिफ्रायसो लिंहरनाय थांगोन थान्नैसोखाया माइ गायनो मोखांखौनो सुवाखै बे दासो सिखारदों खैजन जाखोलै 6, 7, 8, 9, 10, 11 जनल'सो जाबाय माथो 13 जन रैमालि मोनालाय साथामबो 13 जनमोनथ' देग्लाय आङो माने हालेवाखैबो खोथियाबो रानाखै आरोना बानानै माने बेलेग खामानियाव बेस्थ' नालाय आंबो खारबो धनिस्काया मेंग्रांथारलै मोखांखौनो सुवाखै उन्दुगादुलि जाथारबाय बादुलि जाथारबाय स'स' बादिया धनिस्का स'स' बादि हागाबाजा हेलौ लोगोफोर जोंहा दिनै माइ गायनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर हनै थांबाय खोथिया रानखाजोब्बाय आरोना नै गायनोसैल' दायो आमाइजों फंबायजों हालेवगासिनो नैबे आमाइमोनाबो मोनजोब्बाय हाया जाजासिगोन माने माबाजोब्बाय आरो सामार होजोब्बाय गायजासिगोन जोंना खोथिया रानखाजोब्बाय नै बरिया नैबेयाव सायाव आराम जिराय जायो जोंना गरम बोथोरबाथाय औवा सायायाव ओरै दुब्लि खाथिखा आरोना केनेलजों दै फैबाय थाखायो 12 मास बोहैयो मेसेङाव एसेल' बोहैयो आरो तुम कौन है तुम कौन है तुम कौन है तुम्हारा नाम क्या ओके तुम्हारा फादर का नाम और मम्मी का नाम क्या है हाब मोजां नुवाखैलै मैया लाबोनानै दाउखौ बेयाव खानानै दोनदों आरोना नै सिखाराखै दाबो लकेल चिकेनथ' नंला बयलारसो गुरलाबाबो गैजोबा नालाय ने धनिस्का गुरलाबाबो गैजोबा नालाय जोंना ने दायो दाखालिसो बिराद बुरजा बाहायनाय जादों गुरलाबा आरो फालेंबो लायबावबाय गारिबो लायबाय बारा गैला आरोना दा बेखौनो जाहोसाबसै दे मा संदों बोरो माथो सारायाव थावल' जानदों गैया आङो दिनै माइ गायग्राफोरनो थावखौनो लोंहोगोन बुदा बुद गैया बेयाव संग्रा न'सो बियो ओंखाम संग्रासो ओइ धनिस्काया मा जानो नागिरदों मैया अरांनिफ्राय बोरमा बेदर लाना फैदों नेपालि खाथिजों माने बिगुर गारैयो आरोना सेरसे लाबोदोंमोन ओमफ्राय फंबाया जानो होननायखाय नै दा बरिया आंथ' हालेवनाय जायाखै नालाय मा जाखो बेलाय मा जादों आया गावहासो थबसिन देफाबाय गाथिया स'स' बादिया बाथोन देदो नै बुद मोनखांबाय बेहाय साना मोनखांबाय माइ गायग्राफोरनि लोगोफोरनो बेदर संगासिनो बयलार जाथारसिगोन मस्ला मस्लि होबाय र'येटनि साहा लोंसै फैद' सिख्लाफोर गायगासिनो दब्लाया गिदिरथार आधा बिगासो जागोन दब्लायसेयावनो दानो गायखांगोन बिसोरो 12 जन दं 1, 2, 3,
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 4 dong. Daउदै दाउदै जि जानाय टाइमाव अखा गारना होबाय आराम जाबाय अखायानो ओरैबादि जुब जुब गावथ' हाब्रुआनो नाङाखै गायाखैनो बिराद सालु थाम्फैया उगालिया अखा हानानै दसेनो सिहोलांजोबजाबाय ए दै गाग्राया थाबबायथ' आरो ना मा बेलाय ना मा बियो मोजां नायलाय नंगौना नङा सिख्लाफ्रा है लानाङा होनलायलायथारो नालाय नै matariku pak picok दासो मोनजादों बेसराफ्रा जोंना नै माबाया खानाय थंब्रे रुवाथिया रानगासिनो जोंना दायो अखाया जानाय टाइमाव बिराद मोजां नागारना होबाय नोंस्रा माबाबो जागासिनो गाबोन गायगोन नामा आफाला स्लिम इयावनो गायखागोन माबागोननो गायखागोन स्लिम बेयाव एवफैखागोननो सारायाव बहायखागोन बाहाय साराय लाबोखाबावबायसोनो मालाय आफालाहा मा मोनजाखो देलाय खोन्थालाय मा होनदों दिनै बार्थडे माइ गायखांनायनि बार्थडे माइ गायनायनि बार्थडे बेनो फार्स्ट होनदोंना गारि लालायलायनानैसो गिबावदों नै ड्राइभारा बेनो बिथाङा बानलु हरस'दों खारनाया जों गामियाव मेरला मोजां सिख्लाफोर दङ सोरबा नांगौबा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय सिख्लाव होना होगोन आं माइ गायनाय फुनायावसो नुयो ओरैनोबा ओंखारा नालाय जब मावजोबो गासिबो सोरबा ना सोरबा नार्स मावो सोरबा मेनेजार मावो माने माबा दायो दैज्लांनि गरम बन्द नालाय बन्द मोनदों आया दुम टेडाव आं दा जानोसै सानाखौ ओमफ्रायाबो जानोसै नो खामानि मावनानै दुब्लियाव जानायनि मजायानो आलादा माने दुब्लियाव मावाखैना मावबाबो जादोंब्रा आं मावाखै सोर मावदों माने गोथाव जायो आरोना मानसि बुरजा जाबा इन्ट्रेस्ट मोनो आरो दाखालिसो फालथु जाथारदोंना सोमालासिनो दोनबायबा नोंनो ओमफ्राया नोंनो संदों जिनाबो संख्रिया एसे ज्रोम जादों बायदि मोनदां मासि मोजां जिरायखोथाय जि मोजां फसायबाय आं जिरायनायखौ आफानिखौ रोङाबाना बानलु गोथांजों मोजां जायोब्रा जि मोजां नुखादों नै जोमैखौ अखा हाखांनानै स्रां जालायबाय आरो हानानै बिदि स्रां जाबा मोजां जायो ओमफ्राय दा होबोसिगोनलाय माबाया गायजोब्बायानो जोंहानि उनसो फोनायमोन खोथिया सेरेब लोंखांबाय दायो नै दसे जिरायदों आरो दसे उनाव गायहैसिगोनलाय एसे थाबावबाय नै लोबोखोद धनेसखि आंजों माजादों लोबोखोद नै लोबोखोद धनेसखिया दख'ना गानदों लोबोखोद नै लोबोखोदफोर चलो लोबोखोद अबाव थांनो नागिरदों लोबोखोद बारियाव दुब्लियावसो थांनो नागिरदों दा जोङो लोबोखोद
मामि माइ गायनायखौ नायहैनो ने लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर टनिस्काया बाजादों आंजों नै लागाव सान्दुङा दानाबा होख्लायथारबाय नै लोगोफोर टनिस्काया फैदों दुब्लि बारियाव माइ गायनो लोगोफोर नै गायगोन माइ गायगोन मा जाखो लोगोफोर हाब्रु नांबाय नामा हे हाब्रु नांबाय गायद' दे माइया गायद' दे माइ गायग्रा माबा ओइ मोना माइ गायदों बिराद गोसा सान्दुंआबो बिराद बुरजा अखा हानानै थांखांबाय ज्राम बोरमा सिग्रा अखाया ओमफ्राय दा आरो सान्दुं दुंलायबाय नै टनिस्काया माइ गायाखै लोगोफोर नै लोगोफोर टनिस्काया थांसैनो माइ गायाखै लोगोफोर अबाव हाब्रुआव इयाव थाबायनो थाबायनो हायो नामा चलो लोगोफोर थाबाय अ दखनायाव हाब्रु नांबाय हनै बोखो हाब्रु नांजोब्बाय दखनायाव दखना गाननाया माथो हाब्रुसो नांजोब्बायलै दे माब्ला हायद' हा थांनांगौ टाइम जाबाय नै सिख्लाफ्रा सेरेबसो लोङोनो नैबेयाव सेरेब दं दै माथो खालिसो सेरेबानो गैबावलासो खालिसो जोबनायनि टनिस्कायालाय माखौ लोंगोन हा जुमाय लोंनो नोंबो जुमाय लोंगोन माइ गाया गारानो होलालै नोंनो लोंगोन गैयानो र' आं लायब्रबनि सिख्लाफ्रा सेरेबखौ बारा लोंनो हायाखैनो ओंखायनो आं नै माबासो लायबावबाय स्प्राइटसो गोसाथारना सिख्लाफ्रा लोंनो हालानोलै सेरेबखौ नै रैमालियालाय लोंलाबो जाबायबो लाजिदोंनो सिख्लाफ्रा नै दं हा बा गोजासो लोंलायबावदों माथो नोंलाय बा मजा नामा जुमाय टनिस्का मा जुमाय बेलाय हा जौ आयु लाजिफ्लादों सिख्लाफ्रा नै न'आवबा